खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव गोदान भिडिअ'आव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ' लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। फैदो दानिया भिडिअ'खौ जागायदिनि। जुदि नोंथाङा आमलाइनि रोसिखौ मोजां मोना, अब्ला बेखौ बे मोनबा रोखोमै बानाय आरो नोंथाङा बेखौ लोंनो हमगोन एबा लोंनो मोजां मोनगोन। बयबो मिथिगौ आमलाइया खानाय आरो बिगुरनि थाखाय बेसेबां मुलाम्फा गोनां। नाथाय गोसोब्लाबो मानसिफ्रा बेनि रोसिखौ लोंनो हाया मानोना बिसोर थावनायखौ मोजां मोना। बेफोरबायदि थासारियाव जों नोंथांनो आमलाइनि रोसिखौ मोनबा गुबुन गुबुन रोखोमै बानायनायनि भिडिअ' लानानै फैदों। आमलाइया गासैबो बैसोनि सुबुंफोरनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां। जों बेखौ जोंनि आदाराव लाफानांगौ। आमलाइनिफ्राय गोबां मुवाफोर बानायनाय जायोब्लाबो आमलाइनि रोसिया बांसिन मुलाम्फा गोनां। गोबां मानसियानो आमलाइनि रोसिखौ मोजां मोना। बेफोरबायदि थासारियाव जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया। बेयाव जों नोंथांनि थाखाय मोनसे मोननै नङा, मोनबा आमलाइनि जुइस रेसिपि लानानै फैदों। आमलाइनि जुइस बानायनाय समाव माखासे मुवाफोरखौ मिलायोब्ला बेनि थावनाया साबसिन जागोनल' नङा, बेनि पुष्टिनि बेसेनाबो बांगोन। आमलाइयाव एन्टिअक्सिडेन्ट गुनफोर थायो। बेयो गोजां बोथोराव सोलेरखौ गुबुन गुबुन बेरामफोरनिफ्राय रैखा खालामो। बेनिखायनो फै बेनि सोमोन्दै आरोबाव मिथिना लानि। सेथियावनो दङ, बेखौ बानायनो थाखाय नोंथांनो 2-3 मुवाफोरल' नांगोन। बे रेसिपिजों नोंथाङा आमलाइनि मुलाम्फाखौ लानो हागोन। बेखौ बानायनो थाखाय गिबियाव आमलाइखौ सुनानै थुख्रा थुख्रा खालाम। रोसि बानायनो थाखाय बेगरफोरखौ मोजाङै बोखार। बेनि उनाव बेखौ दैजों ब्लेन्ड खालाम। जुदि ब्लेन्डार मेसिन गैयाब्ला आमलाइखौ उननानै दैजों गलायनो हागोन। बेखौ मोनसे गिलासाव सरनानै गावनि फसायनाय बायदि गोदै होदेर। नोंथांनि जुइसआ थियारि जाबाय। दानिया नोंथाङा बेखौ लोंनो हासिगोन। नैथियाव दङ हाइजें आरो आमलाइनि रोसि। गोजां बोथोराव हाइजें आरो आमलाइ मोन्नैबो मुलाम्फा गोनां। मोन्नैखौ गलायनाय जायोब्ला रोसिनि थावनायखौ बांहोगोन, लोगोसे बेनि थाजिम गुनखौबो बांहोगोन। बेनि थाखाय नांगोन आमलाइ, हाइजें, दै, बेरेमोदै आरो गुर। बेखौ बानायनो थाखाय आमलाइ आरो हाइजेंखौ हानानै ला। बेनि उनाव बिसोरखौ एसे दै होनानै ब्लेन्डाराव हो। दानिया हाइजेंनि थुख्रा आरो आमलाइनि बिगुरखौ सरनानै ला। बेनि उनाव बेयाव बेरेमोदै एबा गुर होदेर। दानिया रोसिया थियारि जाबाय। नोंथाङा बेखौ लोंनो हासिगोन। थामथियाव दङ आमलाइ आरो पुदिना। आमलाइनि रोसिखौ बांहोनो थाखाय पुदिना होदेरनो हायो। दोरोङारि आमलाइनि रोसियाव पुदिना बाहायनाया गोथाव आरो गोजोन लाबोगोन। बेखौ बानायनो थाखाय नांगोन आमलाइ, दै, पुदिनानि बिलाइ, बेरेमोदै एबा गुर। गिबियाव आमलाइखौ सुनानै थुख्रा थुख्रा खालाम आरो बेगरफोरखौ बोखार। दानिया आमलाइ, गोथां पुदिनानि बिलाइ आरो दैखौ ब्लेन्डाराव हो। ब्लेन्डाराव होखांनायनि उनाव बेखौ मोजाङै सरनानै ला। दानिया बेयाव गुर एबा बेरेमोदै होदेर। नोंथांनि रोसिया थियारि जाबाय। दानिया नोंथाङा बेखौ लोंनो हासिगोन। ब्रैथियाव दङ लेबु आरो आमलाइनि रोसि। नोंथांनि रोसियाव लेबु होदेरनानै नोंथाङा मोनसे आलादा गोखै लाबोनो हायो। बेयो नोंथांनो भिटामिन सि होगोन। लिरथाय खमायनायनि थाखाय बे जुसआ जोबोद मुलाम्फा गोनां। बेनि थाखाय नोंथांनो नांगोन आमलाइ, दै, लेबुनि रोसि, गुर एबा बेरेमोदै। गिबियाव आमलाइखौ सुनानै मोजाङै हाना ला। बिसोरखौ दैजों लोगोसे ब्लेन्डाराव हो। दायो बेखौ गलायना मोनसे गिलासाव सरनानै लादो। लेबुनि रोसि आरो गुर होदेर। बेखौ थाजा लों। बाथियाव दङ थालिर आरो आमलाइनि स्मुदि। नोंथाङा बेखौ गोमोथाव मोननो हागौ, नाथाय बेयो मोनसे मोजां राहा।
थालिर आरो आमलाइनि स्मुदिया सावस्रिनां आरो खनिजफोरजों बुंफबनाय। बेनि थाखाय नोंथांनो नांगोन आमलाइ, थालिर, फालें, दै आरो बेरेमोदै। बेखौ बानायनो थाखाय गिबियाव थालिर आरो आखाइजों समान थुख्रासे फालेंखौ सुनानै हानानै ला। बेनि उनाव गासैबो मुवाफोरखौ मोनसे ब्लेन्डाराव दोन आरो मोजाङै ब्लेन्ड खालाम। बेखौ मोनसे जाराव सरनानै बेरेमोदै गलायना ला। दायो नोंथांनि आमलाइ, थालिर आरो फालेंनि स्मुदिखौ लों। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।